गिबिसिनथाराव आं बयनिसिमबो आंनिफ्राय आं खुलुमनायखौ आं बावहरबाय। आं सासे बर' फिसा आरो बर' लाइमोन हिसाबै फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जि जोंहा एमएलए बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो जाहाथे मोजां रोखोमै जाहाथे भटखौ होयो आरो बेसेन गोसा भटखौ जाहाथे मोजां रोखोमै जाहाथे मोजां बिजाथिनो होयो आं बेखौ आं गिबिसिनथाराव सासे बर' फरायसा जानानै बर' लाइमोन जानानै नोंथांमोननिसिम आं खावलायनाय थाबाय। मानो होननानै बुङोब्ला आं मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन दिनैनि दिनाव जोङो नुयो नङा होमबा ससियेल मिडियायावनो जा आरो बेजोंनो लोगोसे गावजों गाव राजनितिखौ लानानै बुलाय सौलाय नङा होमबा आरो बेजोंनो लोगोसे नांलायनाय खमलायनाय बेबायदि थासारिया बिदा फंबायनि गेजेराव जानो नाङा। बेबायदि थासारिया जोंनि हारिनि गेजेराव जानो नाङा। मानो होननानै बुङोब्ला बेबायदि थासारिखौ जोङो नुदों। स' बेखौ जोङो एसे लाइमोन हिसाबै मोजां रोखोमै मोजां वेयाव जों जुदि नायोब्ला मानो होननानै बुङोब्ला बिसायख'थिया दिनै फैगोन गाबोन थांगोन नङा होमबा जोङो मोजां रोखोमै जोंनि मोजां बिजाथिखौ सायख'नानै केपाबल केन्डिडेटखौ जों जाहाथे भटफोरखौ जाहाथे मोजां रोखोमै जाहाथे पिसफुलि जाहाथे होनानै जाहाथे बारहोयो आं बेखौ आं गुरै खावलायगोन। आरो बेजोंनो लोगोसे आं मोनसे खावलायनो लुगैगोन सासे बर' लाइमोन हिसाबै जों मोनथियो राजनितिक गैयाबा जि पलिटिकेल गैयाबा जेबो जाया नङा होमबा राजनितिखौ नांथारगौ जायो सुबुंनि जिउआव। स' भटनि गेजेरजों जोङो माखासे बुस्थुखौ जों सोलायहोनो हायो। मोनसे भटनि गेजेरजों माखासे बिथांखिखौ जोङो डिसाइड खालामनो हायो, इयुनखौ जों डिसाइड खालामनो हायो। आरो बेबायदि मोनसे भटखौ जाहाथे ओरैबायदि सासे केन्डिडेटनो हो जाय केन्डिडेटआ जोंनि हारिनि जातिनि थामोनथा रैखाथि आरो माखासे बुस्थुखौ लानानै माखासे थासारिखौ लानानै माखासे बिथांखिफोरखौ लानानै आसाम एसेम्ब्लि बायदियाव उत्थापन खालामनो हायो आरो जोंनि गेजेराव जाहाथे मोजां रोखोमै खामानि मावनानै जोंनि अभारअल डेभेलपमेन्ट लाइमोननि डेभेलपमेन्ट गामि ओनसोलनि डेभेलपमेन्ट ससाइटिनि डेभेलपमेन्ट जातिनि डेभेलपमेन्टनि माखासे खामानिखौ जाहाथे मावनो हायो बिथांमोन बायदिनो जाहाथे भटखौ जाहाथे होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगोसे 5 दाननि गेजेराव बिपिएफ सरकार फैबाय। 5 दाननि गेजेराव सरकार सालायनाय समावनो माखासे बिपिएफ दलनि लाइमोनफ्रा जाखावनाय बा थगायनाय नैबे थासारिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ लानानै दा समाजाव जोंनि समाजाव बा गुबुन जातिनि समाजाव बेबायदि थासारिया गोसारदों मा फोरमायगोन? नोंथांमोननिसिम आं मोनसे बाथ्राखौ आं फोरमायग्रोखागोन। मानो होननानै बुङोब्ला दाखालि बयबो मोनसे गेदेर आन्दलन जानानै थांदों नङा होमबा बे आन्दलना थामोनथा आरो रैखाथिनि मोनसे आन्दलन बे जानानै थांदों। दा माखासे जोङो थासारि अभारअल डेभेलपमेन्टखौ जुदि नायोब्ला आङो एस ए लाइमोन हिसाबै आङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ आं थांखिनानै आं बुंनो थाङा आरो सोरबा पार्टिकुलार लिडारखौ थांखिनानै रायनाय आरो सोंखारिनायनि आंहा मोन्थाय गैया। नाथाय माखासे सोंलु आरो माखासे बाथ्राखौ मोन्थिनो थानायलाय नङा होमबा आंबो सासे लाइमोन हिसाबै आङो बेखौसो आं खावलायनो लुगैगोन आरो बेखौसो आं लुगैयो। माने जेखि गभर्नमेन्टआ फैया मानो जेखि रुलिं गभर्नमेन्टआ सालाया मानो जोंनि सिस्टेमफोरा ट्रेन्सपारेन्ट जानांगौ। जोंनि सिस्टेमफोरा अभारअल डेभेलपमेन्टजों लोगोसे मोजां रोखोमै ससाइटि बिल्डिंनि थाखाय लाइमोन बिल्डिंनि थाखाय जोङो माखासे बुस्थुखौ जोङो बानायनानै जोंनो लानांगोन नङा होमबा। जोङो नुदों 100 crore मोनसे इयुथफोरनि थाखाय नङा होमबा दा 100 crore बेलायाव माखासे जेनेब्ला हमनानै ला गावजों गाव मोनसे जाख्ल'नायनि थासारि नङा होमबा बे ससियेल मिडियायाव गोसारनायखौ जों नुदों। आं बेखौनो आं खावलायनो लुगैगोन बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानो नाङा नङा होमबा ट्रेन्सपारेन्ट जानांगौ। आरो बेजोंनो लोगोसे स्किम फैया मानो नङा होमबा मोनसे जबानो फैया मानो मोनसे भेकेन्सियानो फैया मानो मोनसे बिथांखियानो फैया मानो बेफोरबायदि बिथांखिफोरा जेनुइन जानांगौ नङा होमबा जेनुइननेस जानांगौ। जेनुइननेस थायोब्लासो माखासे बुस्थुआव माखासे थासारियाव नों आंहा माखासे स्कप लानानै माखासे मानसिफोरा जौगालांनो हायो। आरो आं बेखौनो आं खावलायनो सानगोन दिनैनि दिनाव जोङो नुबाय थादों जौ जुवानि माखासे जेनेब्ला मेला होनाय नङा होमबा दा जोङो लाइमोन हिसाबै दिनैनि जुगाव दिनैनि जेनजिफोरा बेखौ जोङो लुगैया। खोनादों दिनैनि लाइमोनफोरा बेखौ जों लुगैया। मानो होननानै बुङोब्ला गोदो जोंनि जातिया माबायदिमोन दिनै जोंनि जातिया माबायदिमोन बेखौ जोङो मोनथियो नङा होमबा गोदो जोंनि जातिया माबायदिमोन दिनै जोंनि जातिया माबायदिमोन बेनि डिफारेन्सियेटखौ नायोब्ला गोबां जों नुनो मोनो नङा होमबा। दिनैनि दिनाव जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जोंनि कालसारखौ दिनैनि दिनाव इन्टारनेसनेल लेभेलाव नङा होमबा नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव रिकगनाइज जानाय मोनसे जोङो हारि नङा होमबा। दिनैनि दिनाव जोङो जौ जुवा आरो बेजोंनो लोगोसे मेला होनानै जोंनि माखासे थासारि आरो बेजोंनो लोगोसे लाइमोनफोरा जुदि बरबाद जुदि जायोब्ला नङा होमबा माखासे थासारिया जुदि जायोब्ला बियो जोबोद गाज्रि। आं एसे लाइमोन हिसाबै आं खावलायनो सानगोन बेफोरबायदि थासारिया जाहाथे इन फिउचाराव जाहाथे जानो नाङा नङा होमबा। आरो बेफोरबायदिखौनो दिनैनि इयुथफोरा माखासे सोंलुखौ सोंनांगोन माखासे इयुथफोरा माखासे बाथ्राखौ बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला राइट दङ सोंनो हानायनि राइट दङ बुंनो हानायनि मोन्थाय दङ पलिटिकेल राइट हिसाबै नङा होमबा। मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन लाइमोन हिसाबै जोङो माखासे थासारिखौ जों सोरजिनानै जों लानांगोन आरो माखासे थासारिनि थाखाय जोङो खामानि जों मावनांगोन। मानो होननानै बुङोब्ला
गभर्नमेन्टआ माखासे थासारिखौ मावनो हागौ माखासे खामानिखौ मावनो हागौ नङा होमबा गुबुंले जुदि खामानि जुदि मावोब्ला बेले बेजे जुदि खामानि मावोब्ला बेयाव बाथ्रा बुंनाय आरो बेजों लोगोसे सोंथि सोंनायनि मोन्थाया जोंहा दङ अधिकार दङ राइट दङ स' बे लेखायै जोंनि जेनजिफोरा जोंनि इयुथफोरा माखासे थासारिफोरखौ नायनानै नङा होमबा जाहाथे खामानि मावलाङो आरो बेजों लोगोसे स्ट्रं डिटारमिनेसन लानानै भिजनारि लिडारफोरखौ फैबाय थानाय जि एमएलए इलेक्सनाव जाहाथे सायख'नानै जाहाथे दैथायहरो आं बेखौसो खावलायो एसे पार्टिकुलार हिसाबै सोरबा पार्टिनि मेम्बार हिसाबै आं बुङाखै खोनाबाय सोरबा बिपिएफआवनो थाया मानो सोरबा इउपिपिएलआवनो थाया मानो सोरबा बबेबा मोनसे सेक्सनाव थाया मानो एसे इयुथ हिसाबै आं नोंथांमोनखौ आं खावलायनो लुगैगोन जोङो भिजनारि लिडार नांगौ नङा होमबा भिजनारि लिडार जाय लिडारा जोंनि थांखि बिथांखिखौ आसाम एसेम्ब्लि बायदियाव दैखोनानै जोंनि लाइमोनफोरनि आरो बेजोंनो लोगोसे जातिनि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो बेयो बिसायख'थिया फैनाय लोगो लोगो बा बयनिबो मोदोमाव नांनाय लोगो लोगो सोरबा सोरबा लाइमोनफ्रा एसे फैसा गरसे गरनैसो मोनोब्ला गावनि थार बुंनांगौ बाथ्राखौ माने खोमानानै बा दोनखोमानानै लायो बेफोरबायदिखौ माबायदि जानो लुबैयो दा आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय दिनैनि दिनाव आं हमनानै ला नोंथांमोननि आं निउस मिडियायाव ओंखारबाय हमनानै ला खोथायाव आं फंनैसो लाइमोन हिसाबै फंनैसो आंनि जि मोन्दांथिखौ आं बुंबाय दिनैनि दिनाव जेनेबा हमनानै ला सोरबा थुनज्लायनायाव आं दिनै आं बाथ्राखौ बुङाखै मानो होननानै बुङोब्ला आंनि बबेबा मोनसे फेमिलिया बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों इंगेज जानो हागौ सोरबा जेनेबा हमनानै ला आंनि बिदायानो जा आंनि सोरबा रिलेटिभ्सआनो जा आंनि गामि ससाइटियानो जा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थानो हागौ नङा होमबा नो डाउट बेखौ जों बुंनो थाङा आरो पलिटिकेल राइटआ बयहाबो दङ बेखौ जोङो सेख'नानै आरो बेखौ जोङो जि थमका थमकि होनानै बबेबा भट होनाय बबेबा जेनेबा हमनानै ला आननेसेसारि जेनेबा हमनानै ला बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय बेफोरबायदि गैया पलिटिकेल जि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पलिटिकेल राइटखौ बयनोबो होनांगौ नङा होमबा बयबो सायख'नायनि मोन्थाय दङ आरो बयबो इलेक्सन गेलेनो हानायनि जेरैबायदि जोंहा मोन्थाय दङ नङा होमबा बेबायदिनो इयुथआबो गावनि लिडारखौ गावनि जि ससाइटिनि लिडार गावनि जातिनि लिडारखौ सायख'नायनि मोन्थाया जोंहा दङ नङा होमबा जोंनियाव माखासे लिडारफोरा पलिटिकेल लिडारफोरा खामानि मावाखै नङा मावबाय थादों नाथाय दिनैनि दिनाव गोदोनि बायदि खामानि मावबाय थायोब्ला दिनैनि दिनाव जाया मानो होननानै बुङोब्ला दिनै ओरैबायदि मोनसे जुगजों खारफानो गोनां जादों नङा होमबा जाय जुगाव लेखा रोङाब्ला जेबो गैया जाय जुगाव दिनै मडार्न मोनसे ससाइटियाव मोनसे स्टेटआव मोनसे कान्ट्रियाव टेक्न'लजि गैयाबा जेरैबायदि थानो हाया नङा होमबा थावरिनानै थानो हाया बेबायदिनो दिनैनि दिनावबो लाइमोन हिसाबै पलिटिक्सआव पार्टिसिपेट खालामनांगोन खोनाबाय लाइमोन हिसाबै पलिटिक्सआव माखासे बिथिङाव बाहागो लानांगोन मानो होननानै बुङोब्ला लाइमोन दैदेनगिरि जोंनो नांगोन नङा होमबा लाइमोन दैदेनगिरिया माखासे भइसखौ दिखांगोन दिनै फरायसालिमाफोराव कलेजफोराव हमनानै ला माखासे प्रग्राम खुंनो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट नांगौ आरो बेजोंनो लोगोसे हमनानै ला स्टुडेन्टफोरा माखासे एडमिसन आरो माखासे जेनेब्ला हमनानै ला ड्रेसनिफ्राय लानानै बिजाबनिफ्राय लानानै माखासे हान्थामेलानि माखासे बुस्थुखौ एफर्ड खालामनो हाया नङा होमबा दा बेफोरबायदि सेक्सनाव जोंहा इयुथ सेक्सनाबो पलिटिक्सआव पार्टिसिपेट जानानै बिथांमोननि थाखाय जों जेनुइन खामानि मावनांगोन नङा होमबा दा पलिटिक्सआ ओरैबायदि जि पलिटिक्सआ मा होननानै बुंदों सोरबा इयुथफोरा बबेबा मोनसे सेक्सनाव थानानै माखासे बाथ्रा बुंनो हागौ बबेबा मोनसे सेक्सनाव थानानै बाथ्रा बुंनो हागौ बेयाव जोंहा जेबो बुंनो थाङा नाथाय आं बुंदों इयुथ हिसाबै अभारअल जोंनि माखासे स्टुडेन्टजों लोगोसे जोंनि ससाइटिखौ दानायनि मोनसे रिसपन्सिबिलिटिस दङ जेरैबायदि नङा होमबा दा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन सोरबा लाइमोना जुदि बबेबा मोनसे थाखा फैसा गारि गुरा आरो बेजोंनो लोगोसे बबेबा मोनसे पार्टिनि षड़यन्त्रजों सोरबा बायदि मानसिखौ सोरबा बायदि लिडारफोरखौ सोरबा बायदि ससाइटिखौ जुदि फाननो जुदि नागिरोब्ला थांखिनानै जुदि बाथ्रा बुङोब्ला नङा होमबा बिथांमोनखौ इयुथआ जेनजिया स्ट्रं गसंनानै बिथांमोननि सायाव भइस होनायनि मोनसे जोंहा राइट दङ मानो होननानै बुङोब्ला दिनै बुंनो हागौ सोरबा लाइमोनफोरखौ लांनो हागौ दि थाखा फैसा होनानै गारि गुरा होनानै माबा मोनसे होनानै लाइमोनफोरखौ लांनो हागौ नाथाय बेजों जोंनि ससाइटि दानो हाया नङा होमबा 40 जन 50 जन मानसिया 60 जन 70 जन मानसिया 100 जन मानसिया सोरबा हमनानै ला 1000 2000 माखासे लाक्जारियास लाइफ हमनानै ला थाखा फैसा लानानै बिथांमोना इलेक्सन केम्पेनिं आरो माखासे बुस्थुखौ मावनो हागौ नाथाय बिथांमोना जातिखौ जुदि फानोब्ला बिथांमोना जातिखौ लानानै दालालि आरो जुदि केलेंकारि जुदि खालामोबा बेयाव लाइमोना खुनु दिन कमप्रमाइज जानाङा जेनजि हिसाबै जों माब्लाबो जों कमप्रमाइज जाया खोथाया बेसो ट्रेन्सपारेन्ट जानांगौ मोजां जानांगौ आरो जातिनिख्रुइ देरसिन राजनितिकआ माब्लाबो जानो हाया आं बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय नोंथांमोना लाइमोन हिसाबै
मोनसे रुलिंआ जुदि सरकाराव फैयोब्ला सरकारा माबायदि जानांगौ होननानै नोंथांमोना माबायदि सानो आरो माबायदि फोरमायगोन? आं बुंबाय दिनैनि दिनाव आं बुंबाय जेनेब्ला हमनानै ला आंबो सासे मास्टार डिग्री स्टुडेन्ट हमनानै ला आंनिख्रुइ बांसिन गोरों इउथफोर दङ जाय इउथफोराबो माखासे बाथ्राखौ सानो माखासे सेन्टिमेन्टेल जातिनि बाथ्राखौ बिथांमोनाबो जेनेबा हमनानै ला एसेब्लाबो बिथांमोनाबो सानो आरो बयबो खामानि मावनो लुगैयो। दिनैनि दिनाव गभर्नमेन्टआ बोरै जानांगौ बोरै खामानि मावनांगौ होननानै बुङोब्ला इउथआ माखासे बाथ्राखौ दिनैनि दिनाव बुंगोन। जेरैबायदि हमनानै ला दाखालिनि 100 crore मोनसे बाथ्राया जि सिखांबाय थादों जि गावजों गाव हमनानै ला गावजों गाव सोरनोबा हमनानै ला 2 लाखआव 1 लाख सोनानै 1 लाख लानाय नङा होमबा माखासे रोखोमनि हमनानै ला लिगेल वेआव नटिफिकेसन ओंखारि दा बेफोरबायदि थासारिया जानो नाङा नङा होमबा लिगेल जा लाइमोननि थाखाय खामानि माव बेखौ जों अरायसम जों वेलकाम खालामगोन। नाथाय दिनैनि दिनाव गभर्नमेन्टआ दिनैनि दिनाव बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै बिटिसिखौ हमनानै ला माखासे जोंनि बर' लिडारफोरानो सालायो नङा होमबा दिनैनि दिनाव जोंनि जाति आरो बेजोंनो लोगोसे हारिनि लाइमोन आरो माखासे सुबुंफोरखौ अभारअल डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे बिथांखि लानानै खामानि मावजायो नङा होमबा बेखौसो इउथआ लुगैयो। दिनैनि दिनाव माखासे मन्त्रि एमएलएफोरा एमए पास जाया जानो हागौ मबेबा मोनसे डिग्री गैयि जानो हागौ नङा होमबा नाथाय बिथांमोना थेवब्लाबो पलिटिक्सआव थानानै बिथांमोना खामानि मावदों। नाथाय आं इउथ हिसाबै आं बेखौसो लुगैदों आं जेनजि हिसाबै आं बेखौसो आं खावलायनो लुगैदों दि फैबाय थानाय समफोरावबो इउथआबो सासे केन्डिडेट महरै पलिटिक्सआव बाहागो लानाया गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला इउथनि जि थासारि इउथनि जि हमनानै ला थांखि बिथांखि आरो बेजोंनो लोगोसे अभारअल इउथनि माखासे डेभेलपमेन्टखौ नायनानै खामानि मावनो गोनां माखासे खामानि जोंनि हारियाव दङ जातियाव दङ आरो बिटिसि हालामाव दङ। दिनै गभर्नमेन्टआ मोनसे थासारिजों फैनानै हमनानै ला गभर्नमेन्टखौ दाबाय गभर्नमेन्टखौ दाखांनायनि उनाव जाति हारि थामोनथायनि आरो रैखाथिनि थाखाय जेबो जुदि बाथ्रा जुदि बुङाब्ला नङा होमबा माखासे थासारियाव बिथांमोना जुदि जोंनि जातिखौ जुदि नासयनो जुदि नागिरोब्ला माखासे बिथिङाव माखासे सेंग्राफोरखौ लानानै लाइमोनफोरखौ लानानै जातिनि गेजेराव जुदि दुंहाव थासारि जुदि सोरजिहोनो नागिरोब्ला नङा होमबा गावजों गाव जुदि नांलाय खमलाय जुदि खालामनो जुदि नागिरोब्ला बेबायदियाव जोङो इउथ हिसाबै जों गसंगोन। बेनो सिदा खोथाया बेनो इउथ हिसाबै जों गसंगोन इउथ हिसाबै जों भइस होगोन। मानो होननानै बुङोब्ला बेबायदि थासारिखौ जोंनो नाङा जोंनो नांगौ अभारअल डेभेलपमेन्ट आरो बेजोंनो लोगोसे मोजां रोखोमनि जोंनो थासारि जाय थासारियाव जोंनि ससाइटिफोराव जि गैयि न'खरफोर दङ बेमार आजार जानानै मानसिफोरा गोलैनानै थायो बिथांमोन बायदिखौ मेडिकेल ट्रिटमेन्ट आरो माखासे जायगायाव फरायसालिफोरनि थासारिया मोजां नङा बेफोरबायदियाव फरायनायनि माखासे थासारि बानायनाय जाय सेक्सनाव स्टुडेन्टफोरा माखासे बुस्थुखौ एफर्ड खालामनो हाया इडुकेसन लेभेलाव बेबायदि बिथांखिफोरखौ होनाय। दिनैनि दिनाव आं मोनसे बुस्थुखौ आं खावलायबावनो लुगैगोन मानो होननानै बुङोब्ला इउथ हिसाबै माखासे बाथ्राखौ बुङोब्ला माखासे बाथ्रा ओंखारलाङो फरायनायजोंल' माखासे साख्रिखौ मोना नङा होमबा गेलेनाय बिथिंखौबो नोजोर होनांगोन नङा होमबा जौ जुवानि सोलाय गेलेनाय बिथिंखौबो नोजोर होनांगोन जौ जुवानि सोलाय माखासे हमनानै ला कचिंनि बेबस्थाखौबो जों खालामनानै होनांगोन नङा होमबा इउपिएससियानो जा एपिएससियानो जा माखासे थासारिखौ जोङो नायनांगोन। स' बेफोरबायदि थासारिखौ इउथ हिसाबै जों लुगैदों आरो बेनिखायनो आं इउथफोरखौ आं खावलायनो लुगैदों सोरबा 40 जन 50 जन इउथफोरा जोंनि गेजेराव जोंनि इउथखौ लानानै फाननो हागौ बेफोराव जोङो गोदावलाबायनो जोङो नाङा नङा होमबा बिथांमोनखौ जों फिननाय होनांगौ बिथांमोनखौ सोंथि सोंनांगौ नङा होमबा बिथांमोना बबेबा राजनितिकआव थायोब्ला बिथांमोना थाथों खामानि माव नाथाय जातिखौ लानानै दालालि आरो केलेंकारि मावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थाथों बेखौसो जों खावलायो। मानो होननानै बुङोबा जातिखौ लानानै खुनु कमप्रमाइस गैया राजनितिकआबो कमप्रमाइस गैया मानसि हिसाबैबो कमप्रमाइस गैया आरो इउथ हिसाबैबो जों कमप्रमाइस गैया। स' बिनिखायनो आं बेखौनो आं खावलायनो सानगोन दिनैनि दिनाव बिथांमोनखौ जोङो कुइसन होनायनि बिथांमोनखौ जोङो माखासे सोंथि सोंनायनि माखासे भइस होनायनि बाथ्राया सफैबाय अभारअल डेभेलपमेन्टखौ नायनानै जोङो भिजनारि लिडार आरो मोजां लिडार जाय लिडारा जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बेबायदि लिडारखौ जोङो सायख'नानै जोङो भटखौ जों होनांगोन। आरो जोबथारनायाव मोनसे आं खावलायनो लुगैगोन इउथफोरखौ माखासे जायगाफोराव जोङो नुदों ससियेल मिडियायाव नुदों गावजों गाव बुलाय सौलाय बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना लाइमोन हिसाबै आंबो एसे लाइमोन हिसाबै बयबो लाइमोन हिसाबै जोङो खावलायनांगौ रायजोआवनो जा ससाइटियावनो जा बबेबा मोनसे पार्टिखौनो जा जों बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय दङ बिदा फंबायनि गेजेराव बेबायदि नांलायनो नाङा बुलाय सौलाय जानो नाङा नङा होमबा मोजां रोखोमै इलेक्सना देरहानांगौ मोजां रोखोमै थासारिया थांनांगौ गुबुना नुनानै मिनिगोन जोंखौ नङा होमबा दा बेफोरबायदि थासारिया जानो नाङा 500,000जों जोंनि आइ आफा जोंनि आदै मादै आबै आबौ आरो गामि ससाइटिखौ जों फाननो नाङा खोनाबाय बेयो जोंनि थाखाय गोनांथि नङा जोंनो 500,000खौ जोंनो नाङा जोंनो नांगौ मोजां थासारि मोजां जोंनो अभारअल डेभेलपमेन्ट आरो जाय डेभेलपमेन्टआ लिडारा बेखौ लानानै थांनानै आसाम एसेम्ब्लियाव उत्थापन खालामनानै जातिनि
थामोनथाय रैखाथि जायखौ बुङो जाति माति नङा होमबा दा बेखौ जोंनो नांगौ दा बेनिखायनो आं लाइमोन हिसाबै आं खावलायबाय दि फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो एस ए इउथ हिसाबै जोङो गोबां कमप्रमाइस जों जाबोबाय माखासे इउथफोरा सोर जेनजि बेफोरबायदि बाथ्राखौ जों नुदों स' बेफोरबायदि मानसिफोरखौ बेफोरबायदि इउथफोरखौ जोंहा कुइसन सोंनायनि आरो माखासे जोंहा स्टेटमेन्ट होनायनि जोंहा सम फैबाय स' इउथफोरा खौसेथि जा सोरनिबा थुनज्लायनाय सोरनिबा पलिटिकेल पार्टिजों जि इनफ्लुयेन्स जानो नाङा नङा होमबा आंबो इनफ्लुयेन्स जाया नोंसोरबो इनफ्लुयेन्स जानो नाङा पलिटिकेल राइट बयहाबो दङ स' जाहाथे ससाइटिफोराव आदै मादैमोनखौ आइ आफामोनखौ आबै आबौमोनखौ जाहाथे मोजां रोखोमै जाहाथे भटखौ होनो थाखाय खावलायो आरो जाहाथे मोजां लिडारनो सायख'नानै भटखौ होनो थाखाय खावलायो आं बेखौसो आं गुरै खावलायहरबाय गोजोन्थों